समा जाबायमोन फैदो जागोन दे बाजै आं बे एसेखौ सिनस्राबावनोसै दे बिब्दिब्लालाय सिनखांबानो फैबानो जाबाय औ जागोन दे फंबाय आबनखौ सिनखांजोब्बायमोन औ सिनखांजोब्बायमोन आदा रांखौसो मोनलांखायोबा मोजां जागौमोन नामा एसे मैगं लांफानो गोनां दंमोन फंबाय राङाबा बेसेबां जाखो मैयानिजों दिनैनिजों 600 जाबाय आदा मोनगोन दे र' फंबाय थां बिमा रांखौ लानानै फै गद्रेसाव दङ 1000 रां दं न'आ बे राङा दे होमब्ला आदा आरो बाजै थाथ'दो आं थांसै दा मैगं लांनांगौबा मोनालांगोन थांदो बिब्दिब्ला औ दे जागोन दे नालाय बिस्बिला दानि जुगाव सोरबा फरायसालियाव आथिंजों स्कुलाव थांबावो औ नंगौथार नोंसा फिसा सफैबाय औ ओइ सफैबाय दे ड्रेसखौ सोलायनानै चेन्ज खालामदो आं दा ओंखाम खुरैसै औ जागोन दे जोंसा फिसा जोंसा फिसा ओंखामा जाफैदो ओइ र' दे फिसा ओंखामा जादो खुजिना होनि आं आयो बे बुहुमाव गोरिब सुबुंफोरा थानो थाखाय जायगा गैया नामा बेफोरखौ मा बुंदो फिसा आयो आं दहाय फरायसालिनिफ्राय थाबायना फैनाय समाव सानै सेंग्राया आंखौ दानि जुगाव सोरबा आथिंजों थाबायनानै फरायसालियाव थांबावो होननानै बुंदोंमोन जोंसा फिसा धोनि गोरिब बयबो सुबुंखौनो इसोरा सोरजिदों धोनि होननानै सोरबा सुबुङा गोग्गानानै लादों नाथाय बिखौ इसोरासो नुदों नों बेफोरखौ जेबो जिंगासिनाङा फिसा सानसे समाव नों मोजां फरायनानै गावनि आथिङाव गसंनो हायोब्ला नों सानसे गोरिबफोरखौ हेफाजाब होनो हागोन बेखौ गोसोआव लाखि फिसा सहायनायनि फिथाइया गोदै दे ओंखामा जानानै लादो आं हाजासे नाजागोन आयो जागोन दे मा मेगन खालाय माने मानथाम जाखोब्रा दिनैलाय आंहालाय खर'फोरालाय मा साग्रि मा जोंजोबखो मा थोब्रा लामायालाय नंगौना नङाब्रा आं थाबायनायालाय मोजां मोनफैदोंब्रा आंलाय थांखुवा बोरो अ बिमा बिमा अ बिमा बिमा हाबाब नों जौ फेनासो फैबाय औ आं फेबाय नै मैगङा बिफा फिसाज्लानि मेट्रिक आनजादाबो बारा गोबाव गैला दान मोनथामल'सै नों बेबायदि जौ लोंनानै फैबाय थायोब्ला बोरै जानो दा जों फिसानि फरायनायनि थाखाय रांसो बुथुमनांसिगौ बिमा नों बेफोरखौ जेबो जिंगासिनाङा आं फिसानि थाखाय गासिखौबो खालामजोबखागोन जोंसार फिसा
नों जेबो गोसोआव दुखु दाला नों फरायनायखौल' गोसो होनानै फराय फिसा जागोन आफा नोंबो एसे जौ लोंनायखौ खम खालाम जागोन दे फिसा बिमा जोंसार बिमा मा जाखो बिफा आं बे खाथि खालायाव खामला मावनानै गरसे गरनै रांजों न'खरखौ सालायनो गोब्राब मोनबाय आं बिमा बेखौनो मावनानै जायाब्ला जों बायदि गैजारोङि मानसियालाय बहानिथो फानलु संख्रि फैनांगौ जाखो बाथ्राया बेबायदि नङालै बिमा अब्लालाय माथो नै बिमा जोंनि न' सुंसेनि संबारु फंबायमोनहा गोजानाव थानानै न'खर सालायबोगासिनो दं आंबो फिसाज्लानि फरायनायनि थाखाय रां एफा एनै मोनगोन होननानै थांनो सानदोंमोन नों मा बुङो बिमा फिसानि फरायनायनि थाखायथ' रां नांगौ जाखादों थेवबो फिसानि आनजाद जोबना थांबा जाया नामा बिफा नै बिमा आनजाद जोबनानै थांनो माने दहाय फंबाय मोनबारुआ आंनो खोन्थादोंमोन फैगौ बुधबारावनो थांनो बुंदोंमोन आं बारा साबजानाय मोनासै बिफा फिसानि आनजादा जोबग्रोनाय मोनब्ला मोजां जागौमोन नामा बिमा माखौथो एसेबां जिंगासिदों फिसानि फरायनायखौ नों नोजोर होब्लानो जाबायना जोंना फिसाया गुबुनफोरबायदि नंखाया दे नोंनि साननायानो जाथोंसै बिफा नै आंहा मैगं संनो गोनाङानो थालांलाय लांबाय बिमा जोंना फिसाया फरायसालियाव थांबाय समखौ नुवाखै नोङो बेसे जाखो दासिमहालागै फरायसालियाव थाङालासिनो थायो नामा दे जाबाय दे बिमा ओंखामखौबो उखैबाय थां ओंख्रिफोरा गोख्रै संहैखांदो दे बिफा बिनानाव हामाथो सिख्लासो सिबदों आब' मोनासो माथो फै बेवहायनो जिरायफैदो जागोन दे बिनानाव फंबायसो राङा न'आव दंना बेवाइफोर दङ बेवाइफोर न' सिङावनो र' आं लिंहरनि नोंसोर बिफा बायजोआव ओंखारबोलाय नै आलासि फैदों थांगौ र' बिमा माथो आदा बाजैसो फैदों औ फंबाय न'आवलाय बेसेबांसो थाबाय थानो बेखायनो बेरायनो होननानैसो फैदों दे बिदिनो फैनांगौ आदा आरो बाजै हा बिमा माखौथ' नायबाय थाखो थां साया फुदुंना लायदो नांलायला फंबाय जों दा बावैसो ओंखाम जानानै फैदों फुदुङाबाबो जासिगोन दे बेवाइफोर साहा लोंलांलाबालाय गयखौनो जालांदो गयखौबो नांलायला बिनानाव बोथोराबो एफा गरम हाबाब आब' गयबो जालांलाबा साहाबो लोंलाबा माथो जालांबावनांगौ जाखो जेबो नङा दे बिनानाव मोजां गाज्रि खबरसो लानो फैदों जों दे बिदिब्ला सोरां फंबाय नोंखौलाय माथो गोजानाव खामानि मावनो होनना थांसिगोनसो होनना खोनादों औ आदा फिसानि फरायनायनि थाखाय रांखौनो दोनथुमनो हायै जालांबाय बेखायनो गरफा गरनै मोनगोन होननानै गोजानाव थांनो सानदोंमोन आं आदा आरो बाजै नोंनि साननायाबो गाज्रि नङा फंबाय थेवबो आयं जोंसारनि मेट्रिक आनजादखौ फोजोबना थांबा जायामोन होनबा आंबो बेखौनो बुंदोंमोन बेवाइफोर नाथाय गावहासो मा थांखि लादोंथाय आदा आरो बाजै नोंसोर जेबो जिंगासिनाङा गोसोआव फोथायनाय लाखि दे माथो जानो बेबोथ' न'खरनि मोजांनि थाखायसो थांनो ओंखारदों दे फंबाय मोजाङै थाहैबानो जाबाय जागोन दे आदा दे फंबाय थाथ'लायदो जों थांनोसै दे होमबालाय थाथ'दो औ दे
जोंसार फिसा नै नों बे थांनो ओंखारबाय आफाया थांनो ओंखारबाय औ थांनो ओंखारबाय फिसा हर बिमा बेगा बांद्राय जिंगासिना बिमा नोंसोरखौ आं सम सम खबर लाबाय थागोन जागोन बिफा नोंल' मोजाङै थायोबानो जाबाय जागोन दे बिमा नोंसार फिसा नों मेट्रिक आनजादखौल' मोजाङै होदे जागोन आफा नों जेबो जिंगासिनो नाङा दे बिफा दा बासआ थांगलायगोनसो औ बिमा दे थाथ'दो होमबालाय बिफा दे बिमा थादो दे फिसा जागोन दे आफा मोजाङै मोजां हांबानो जाबाय जागोन आदै सोरहाबा माबा मोनसे खैफोद जायाखैथ' आखायासो बौबाय आंहा मा जाखो आयै नै माथो आखायासो बौबाय मा जाबावनांगौ दा